मोसौ दामब्रा नोंहा आंखौ बुंनो हानाय जेबो राइट गैया बे आंनि पलिटिक्सनि डायलग दम दङब्ला फैनो आंखौ गाग्लिनायनि खोथा बुंदोंना सोर नोंलाय दामब्राया नोंसो दामब्राया नोंसो आंजों फै आंजों जन खारजि आंजों फै हो नै आंजों फै माखौ लानानै सों लेभेल मारदों नोंलाय देरहाबाय नोंथांखौ जोङो देरहानाय हिसाबै जों मानिबाय बिपिएफआ देरहालांजोब्बाय हो माखौ लानानै नोङो गाग्लिनायनि खोथा बुंदों बे बुंनो हानाय राइट अथरिटिखौ नोंनो सोर होदों बे आंनि पेज आंनि चेनेल आङो बुंनोबो हागौ आङो ओंखाराबो जानो हागौ नोंथाङा बुंनो सोर दिफेन बर' सारा जेनोब्ला बुंदों जे बियो दिफेन बर'आ जुदि जेनोब्ला बियो ससियेल मिडियायाव फैया होनना बुंदोंमोन बे इउपिपिएल नि मोसौ सारोना जुदि बे इउपिपिएल नि मोसौ सारोन एस सकिंआ जुदि ससियेल मिडियायाव फैबावनांगौबा बेखौ गाग्लिजोबगोन जुदि दिफेन बर' सारा जेनोब्ला नैबे एस सकिं बयजोंबो सिनायजानाय एस सकिंआबो मानाव गेदेर दिफेन बर' सारा जुदि जेनोबा उदालगुरियाव हा जुदि जेनोब्ला आंखौबो नोङो थैजासिम बे ससियेल मिडियायाव आरो माब्लाबाबो नुनाय नङा नोङो लिरनानै दोन फंबाय दिनैनि तारिखआव दिनैनि समखौ नैबे मोनाबिलि समखौ नोंथाङा लिरनानै दोन बै समाव नोंथाङा आंजों टक्कर खालाम जेब्ला जोंना मानाव गेदेर दिफेन बर' सारा जेनोब्ला नोंथाङा दहाय एसे रंजानानै फैबाय फेसबुकफ्राव नुलाबायगोन बे मिडियाफ्रा होबाय दा दसे उनाव मोसाबावगोन सप्तासे खासै दुगैया आङो बेनि रिजाल्टखौ नेनानै हाथायाबो सप्तासे खासै फुवाखै नै होमबाबो बिराद गुफुर आं गय जायाना दा मोनायावसो दुगैनोसै सप्तासे जाखाबाय दुगैया मोनामाखै आं थेवबो